खुलुमबाय आंनि बे मदनि ब्लग्सआव बयखौ फिन खेबसे खुलुमहरनाय जालायबाय आंनि गोसो गोथारै अननाय आरो सिबिनाय बयनिसिमबो जासिहरलायबाय आं दिनै मानि सायाव भिडिअ बानायदों होनबा आङो दिनै एसे माइ गायनायनि एसे देखायद्लाबायसै जाबा दा जा आङो बावखोना माखो एसे गायद्लाहैसैलाय आरो भिडिअखौ जागायनाय सिगां नोंथांमोनखौ आङो मोनसे खावलायनाय आरो मोनसे रिकुवेस्ट नोंथांमोनहा जाय दाबो साबस्क्राइब खालायाखै अननानै चेनेलखौ बे मदनि ब्लग्सखौ बयबो साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर आं दा भिडिअखौ जागायलांसै थौदो बिदिबा नायलांबाय थादो ओमफ्राय नै माबायदि नायलांदो नै ओरै ट्रेक्टरबो एवगासिनो दं नै ओरैहाय आलि गानोमोन आं बैजों थांबाय ओमफ्राय नै बेजों फैफिनबायहाय नै लामाया बेजोंहाय नै आलिखौ गानो मोनो मेंलायलायबाय आं माबायदि नै जों बैसो जोंना सानजौलायथारबाय जा मेंखाबाय आं दानो माबायदि नायलांदो नै र' दा खाथियाव खिथागोन आं नै खाथि खालानिफोर नै बिसोरो ओरैहाय बयहाबो दा आबाद फोथाराव जोबना बयहाबो न'आवनो रावबो गैया नै माबायदि बाहायसो गालांजोबदों नै माल माथा फाथ्रफ्राबो नै बाहायसो गालांजोबदों माथो दुब्लि बुंलायखायो जोंना नै सेस बिसोर हाया मोनजोबनाय नै ओरैहाय नै जेरै गोसो एरै बानायलाबायलांसैलाय नै भिडिअखौहाय नै जोंना माबायदि माइ गायग्राफ्रा नै स्प्राइट लोंनो नागिरबाय नै हिन्जावफ्रा मिनिबावबाय स्प्राइट लोंसिगोन बिसोरो दा मेंबायनो बिरादनो आयौ गोथै गारैनाय बोराय मुसुमा गोदोनियाव बोराय थैनाय औ बेलाय बोदों गोदोनायाव जलंगा गोनाङा बेखौनो जालायदोंमोन नै मोजां मोनदों बे माथो बिदि ओंखारदों सिनारि आरो ओमफ्राय जोङो दा दसे गाखोथ'बाय ओंखाम जानो थांगोनसै ओमफ्रायहाय दा आङो बारा गोलाव लानो हायासै माइ गायनायानो सोलाबा नालाय भिडिअ लानो दा बेलासिनि नुथायखौ ससे दिन्थिलांबाय थानोसै लोगोफोर दे बिदिबा जों थांबाय थानोसै थांनो नागिरबाय नै गाखोजोब्बाय 12ता जाबायना 12ता पास जाबाय ना नै बैस्राबो नै लामायाव ओंखाम जागासिनो ओमफ्राय नै जों दा जाखांनानै फैफिनलायबाय बेलासिनि नै जों दा थांबाय थानोसै नै माबायदि जायो नायलांबाय थादो नोंथांमोनहा बेलासिनि माबाया माबायदि जायो दा सान्दुंबो दुंदों ओमफ्राय एसे अखा हाहां दोमैहांहां जादोंना माइ गायनो थांसै गायसिमोन लोगोहा गामिबो सारबाय बेबो सारबाय गावहा जेबो जायाखै आलु दैजोंसो नै साइकेल जि खुसिबाव ओमफ्राय जेखे गावखौ खेबनो थिनबाय नालाय खेबबाय नालाय खाथाया लोंला आखाइबो खेबदोंब्रा होनबाय दैया नै जा गुदुंखा बेजों बारदों दै बैजों थांना दालाय माबा औवा दाहार ना मा बुस्थु आथिङावहाय माबादों सागासिनो दं आफाथालावहाय दैया खम लेर लेर जाथारोना एफा गिदिर बानानै दब्लायसे हाफैबाय नामा ए हारसिं गायबाय थाखो ना माखो बिलाय खम जारला न'आवथ' थाङासै ओंखामाबो जायासैबा होबाय थाबाय बे हारसिङै आल्ला आयु दब्लायसे हागुलायबाय नंगौना नङाथाय
एबार बेखौ औ गालांला जोङो बोरै खिजाया जों बानानै लांनांसिगोन होमबासो बे सोरखौ? थांखासिगोन बेवाइखौ बेखौथ' ओंखामबो जाहैलायबावा हारसिं माइ दब्लायसे गायबाय आरो बे सानसुनि जों आरो नै दासो सफैदों दानियाथ' गायखांबाय गायखांनानै एसे एसे फुनानै थांसै ना नै खोथियाथ' आद्रि जाबायना मोसौसो जाजोब्बाय माखासे माबायदि ओरैनो जाहोजोब्बायना बेखार जाबायनो माखासे फुथ'नोसैलाय दानिया आयौ बुदेरलायबाय फाग्लिफ्रा फुनो मोजांसो हा बारा फैया हाया बारा फैया खोथियाया हा हाया बारा फैया ए दसे फुना थांनांसिगोन आद्रि जाबायना बैफोराबो मोसौ जाहोलाजोब्बाय बारा फोखाथारदों खोथियाखौनो ना बारा फोखादों खोथिया औ बैथ' होनो मोसौसो जाजोबसिगोन ए दाउथु जायोमोन आरो औ औ